बयखौबो खुलुमबाय आरो आंनि सैथोनि लामा इउटुब चेनेलनि गेजेरजों नोंथांमोन साफ्रोमखौबो बरायनानै लाबाय आरो नोंथांमोन साफ्रोमनोबो अननाय मोजां मोननाय सिबिनाय खुलुमनाय जासिहरबाय जय मासि आरो आं बे समावहाय नोंथांमोननि गेजेराव मोनसे टपिक लानानै फैदों आरो बे टपिकआ जाबाय मानसिया थैनायनि उनाव मा जाहैयो मानसिनि जिउआ बबेयाव थाहैयो बेनि सोमोन्दै आं गुसुङैहाय नोंथांमोननि गेजेराव मोननैसो पइन्ट लानानै नोंथांमोनजों शेयार खालामनो हास्थायदों आरो आं बे बाथ्राखौ जोंनि गोथार बाइबेलनिफ्राय मोननैसो पइन्टफोरखौ नोंथांमोननि गेजेरावहाय बुंनो हास्थायदों अनलायग्रा लोगोफोर बेनि गेजेराव जोंनि गेजेराव गोबां हान्जाफोर दङ गोबां मानसिफोर दङ मानसिया थैनायनि उनाव सिखांफिननाय दङ मानसिया थैनायनि उनाव दाउसिन दाउला जिब जुनाराव उजिफिनो होननानै माखासे हान्जाफ्रा फोथायो आरो बे हान्जाफ्रानो जाबाय जायफ्रा हिन्दुजिमफोर बिथांमोना फोथायो मानसिया जेब्ला थैनानै थाङो थैनानै थांनायनि उनाव जिब जुनार दाउसिन दाउला माबा मोनसे महर लानानै उजिफिनो होननानै फोथायो बे हिन्दुजिमफोरनि बाथ्रा इनकार्नेसन बेखौ बिसोरो फोथायो आरो जायफ्रा बुद्धिस्टफ्राबो बे इनकार्नेसनखौ फोथायो मानसिया थैनायनि उनाव दाउसिन दाउला जिब जुनार माबा मोनसे अबताराव जोनोम जाहैफिनो बेबादि होननानै फोथायो नाथाय मोनसे हान्जाफ्रा ख्रिस्टियान आरो मुस्लिमफ्रा बे जिनिसखौ फोथाया बिसोरो फोथायो मानसिया जोनोम जाखायो आरो खेबसे थैखायो नाथाय मानसिया थैनायनि उनाव माबा मोनसे महर लानानै उजिफिना मानसिया थैनायनि उनाव उजिफिना मानसिनि जोनोम जानाय मानसिनि थैनाय बियो मोनसे इसोरजों होजाखानाय मोनसे मिथिंगानि मोनसे नेचारेलि बादि नाथाय मानसिया उजिफिना माबा मोनसे दाउसिन दाउला जिब जुनार जानानै उजिफिना बेबादि फोथायो बिसोरो मानसिनि बे देहाया हानि हाद्रिजों बानायजानाय मानसिया जेब्ला थैनानै थांगोन बे हानि मोदोम हाजोंनो गोरोबलांगोन आरो जोंनि बे हांफ्रा जोंनि बे प्राणा जोंनि बे जिउआ इसोरनिसो होनाय बेनिखायनो बे जिउआ इसोरनि आखायावनो सहैफिनगोन बेखौ बिसोर फोथायो मुस्लिम आरो ख्रिस्टानफ्रा बेखौ फोथायो नाथाय हिन्दुजिमफ्रा फोथायो मानसिया थैनानै माबा मोनसे जिब जुनार दाउसिन दाउलायाव उजिफिनो होननानै मानसिफ्रा फोथायो बे बेलायाव जोंनि गोथार बाइबेला जोंनो मोननैसो पइन्टनि गेजेरजों मोजां बाथ्राखौनो जोंनो फोरोंदों अनलायग्रा लोगोफोर सानसेखालि जेब्ला जिसु ख्रिस्टखौ गलगाथा क्रुसाव आलायदोंमोन बेवहाय सानै मानसियाबो आलायजादोंमोन बेनि गेजेराव बिसोरो डाकुफोरमोन सिखावफोरमोन बिसोरो गुन्डाफोरमोन आरो जेब्ला जिसु ख्रिस्टआ क्रुसाव आलायजादोंमोन बे समायावहाय सासे डाकुफोरनिफ्राय सासे बुंदोंमोन गुरु फोरबु नों आंनि थाखाय नों जोंनि थाखाय क्रुसाव आलायजाबाय बेबादि नोङो स्टार जाबाय बेनिखायनो आंखौ अनखां आंखौ नोंजों लोगोसे थानो हो फोरबु बेबादि होननानै बे खावलायदों नोङो जोंनि थाखायनो बेबादि क्रुसाव बोलि जाबाय बेबादि होननानै बे गोसो गाबदों जेब्ला गोसो गाबदों बे समावहाय जिसु ख्रिस्टआ बेखौ बुंदों जिसुआ बेखौ होनदों आं नोंनो खोथा होयो आं नोंनो जबान होयो दिनैनो नोङो आंजों लोगोसे पाराडाइसआव सहैगोन बेबादि होननानै जिसु ख्रिस्टआ बे मानसिखौ गावजों लोगोसे लांनो थामथिम जादों मानोना बेनि जिबना गहांहांखासैमोन बेनि मोदोमनिफ्राय बेनि जिउआ बेबादि क्रुसाव आलायजानायजों दान्दिसेनि उनाव जिउआ बारनलांखासिगोनखाय बे बाथ्राखौ जिसु ख्रिस्टआ बुंदों आङो नोंनो खोथा होयो दिनैनो नोङो आंजों लोगोसे पाराडाइसआव सोरगोआव सफैफागोन बेबादि होननानै बे मानसिखौ बुंदों दान्दिसेनि उनाव बियो जेब्ला हांखौ हगारो जिउखौ हगारो अब्ला बिनि हानि मोदोम हाजोंनो गोरोबलांनो गोनां जादों आरो बिनि बे इसोरनि होनाय जिउ बे इसोरनियावनो थाहैनो गोनां लोगोसे थांफानो गोनां जादों बेबादि जोंनि मोदोमा
जोंनि जिउआ जोंनि प्राणा बे बुहुमनिफ्राय जोंनि जिउआ जोंनि देहानिफ्राय आनज्रायलाङोब्ला जोंनि देहाया हाजोंनो गोरोबलाङो नाथाय बे जिउआ इसोरनिखाय बियो इसोरनि आखायावनो सौहैयो बियो गिदिंफिना गोथार बाइबेला जोंनो बे बाथ्राखौ फोरोंदों आरो बेनिनो मोनसे पइन्ट गोथार बाइबेलाव लुकासनि 16 अध्याय 19 माय लानानै जोङो 31 पदसिमहालागै जों फरायोब्ला बेबादि बाथ्राखौ मोननो हागोन बेयाव सासे गोनां गेदेर आरो लाजारनि बाथ्राखौ जोंनि गोथार बाइबेला क्लियारै जोंनो बेखौ फोरोंदों लाजार मुंनि सासे गाराय फ्रेन जानाय सुबुं संसारनि नोजोराव मानसिफोरनि नोजोराव बयजोंबो मुगैजानाय नेवसिजानाय मालायनि दरखं लामा मालायनि गाद्रा गुद्राखौ गोग्लैनायफोरखौ खनजानानै जानाय सैमानि समान जिउ खांनाय सासे लाजार मुंनि सासे मानसि दंमोन आरो बियो सैमाफोरजोंनो थाफायोमोन आरो बिनि गारायफोरखौ सैमाफ्राबो सोलायोमोन संसाराव बेबादि असान्ति जीवन खांनाय सासे लाजार मुंनि सासे मानसि दंमोन सासे गोनां गेदेरनि न'आव बियो थाहैनानै बिनि लांगोनायाव बिखौ दोनहैनानै बे गोनां गेदेरनिफ्राय गाद्रा गुद्रा गोग्लैनाय आरांगानिफ्राय गोग्लैनाय गाद्रा गुद्राखौ जानानै बियो जिउ खांनो गोनां जादों सैमाफोरजों बियो जिउ खांनो गोनां जादों नाथाय एसे उनाव बे लाजार मुंनि सुबुङा थैनानै थांदों जेब्ला थैनानै थांदों बियो इसोरजों लोगोसे बिनि जिउआ इसोरजों लोगोसे आब्राहामनि फेन्दायाव गोजोननायनि रंजानायनि लांगोनायाव बिथाङा सफैदों लाजारा सफैदों आरो बिनि उनाव गोनां गेदेरा लोमजानानै थैनायनि उनाव गोनां गेदेराबो सहैबाय बै लाजार थानाय जायगासिम नाथाय लाजारा जेरै जायगायाव थायो बे जायगायाव सफैयाखिसै गोनां गेदेरा सहैबाय जेराव एन्थलाजों बुंफबनाय जेराव गाबनाय मिनिनाय जेराव गाबख्रावनायल' जेराव अरफ्राबो गोमोरा बेबादि मानसिखौ आइखां बायखां खालामनाय बे जायगायावसो सुख गैया सान्थि गैया बे जायगायावसो बे गोनां गेदेरा सहैदों आरो गोनां गेदेरा जेब्ला लाजारखौ नुहुरो लाजार आब्राहाम इसोर बे लाजारखौ नोंनि आसि बिजौनि दै थरथिंसे आंनि बे गाबख्रांनाय देहायाव आंनो होफैदो नोङो आं गोजोननाय मोनथोंसै बेबादि होननानै खावलायदों नाथाय बे बेलायावहाय आब्राहामा बेखौ बुंदों नोंहा संसाराव थानाय समावनो जेखौ जानो गोसो बेखौ जानो हादों जेखौ लोंनो गोसो बेखौ लोंनो हादों रंजानो हादों बाजानो हादों नोङो खुसि गोजोन जिउ खांनो हादों नाथाय लाजारा संसाराव थानाय समाव बेबादि असान्तिजों सैमाफोरजों बियो गाराय फ्रेम देहाफोरखौ लानानै बियो जिउ खांनो गोनां जादों बेनिखायनो बियो दा गोजोननायनि बागानाव गोजोननायाव थानो नांगौ अब्ला बे गोनां गेदेरा बुंदों फोरबु आंखौ नोङो थिनहरफिन आंहा 7 बिदा फंबायफोर दङ हायावहाय बिसोर देनां थैयोब्ला जाहाथे बिसोर बेबादि अबस्थायाव गोग्लैफैया बेनिखायनो बिसोर गोसो सोलायथों आं बिसोरनो खोन्थाहैनोसै बे नोंनि बे सास्तिखौ आंनि बे सास्तिखौ आं खोन्थाहैनोसै जाहाथे आं बादि दाजाफैथों बेबादि बुंनाय जादोंमोन अब्ला बेखौ बुंदों मानसिया थैनायनि उनाव सिखांफिना आरो मानसिया थैनायनिफ्राय गोथाङाव थांफिना मानसिया थैनानै सिखांफिना आरो मानसिया थैनानै थांफिना बेनिखायनो नोङो दा गोथैफोरनिफ्राय बे जायगायाव सहैफिना जायफ्रा गोसो सोलायनो गोसो दङ जायफ्रा बाथ्राफोरखौ खोनासंनो गोसो दङ संसाराव गोबां नाबिफोर दङ संसाराव गोबां फोरोंगिरिफोर दङ संसाराव गोबां खोथा बायग्राफोर दङ गोथार शास्त्रनि बाथ्राफोरखौ खोनासंथों बेजोंनो बिसोरो बे बासायजानायखौ बे गोजोननायखौ मोननो हागोन बेबादि होननानै बुंदों अनलायग्रा लोगोफोर जों बे बाथ्रानि गेजेरजों बेखौनो मिथिनो हाबाय मानसिनि जिउआ थैनायनि उनाव मानसिनि जिउआ माबा मोनसे जिब जुनार जाया मानसिनि जिउआ इसोरनि आखायाव सफैयो मानसिनि देहाया थैनायनि उनाव हाजों गोरोबलाङो मानसिखा इसोरनि जिउआ इसोरनिखा दा जोङो थैनायनि उनाव इसोरनि खाथियावसो सहैयो जोंनि बे जिउआ
थैनायनि उनाव इसोरनि आखायावसो सौहैयो नाथाय नोङो संसाराव थासान्दि नों गाज्रि मावोब्ला गाज्रिनि बिथाइखौ मोनगोन नों मोजां मावोब्ला नों मोजांनि बिथाइखौ मोनगोन बे बाथ्रानि गेजेरजों जोंनो फोरोंदों गोथार बाइबेला उपदेशगिरिनि 12नि साराव बुंदों उपदेशगिरिनि 12नि साराव बेबादि बाथ्रा बुंदों जोंनि गोथार बाइबेलाव मानसिनि मोदोमा पृथिबिनि हादैजों गोरोबलांगोन आरो प्राणखौ जाया होदों बे इसोरनियावनो जिउआ थांफिनगोन गोथार बाइबेला बेबादि बाथ्रा बुंदों जों जाय इसोरा मानसिखौ हानि हाद्रिजों दादों बे मोदोमा हाजोंनो गोरोबलांगोन नाथाय जाय जिउखौ होदों बे इसोरा बे जिउआ इसोरनियावनो थांफिनगोन जों साफ्रानिबो जिउआ इसोरजों सुजानाय इसोरनि होनाय आरो जों साफ्रानिबो जिबना थैनानै थाङोब्ला इसोरनि आखायाव सौहैगोन आरो बे इसोरनि आखायाव सौहैनायावहाय मोजां आरो गाज्रिनि बिथाइखौ नोङो मोनहैगोन नों मोजां मावोब्ला मोजांनि बिथाइखौ मोनगोन नों गाज्रि मावोब्ला नों गाज्रिनि बिथाइखौ मोनगोन संसाराव थांनानै थासान्दि जोङो इसोरनि बोसोनजों जों थाबायनो सोलोंनि जों नंगौ लामाजों थाबायनो सोलोंनि जोंनि गोथार बाइबेला बेखौनो फोरोंदों इसोरा बे बाथ्रानि गेजेरजों जों बयखौबो बोर होदों जिसु ख्रीष्टनि मुङै जाथों गोजोन्थों